हाब नों इसिबां बेफोरबायदि मानसि नों बेफोरबायदि बन्दुक देखायलाय थादों हाथियारनो जोंखौ लक्ष्मण नोंखौ एबार जायगायावनो दामो मारगोन आङो मानसिखौनो सिनाय हालायि प्लिज आयै आंबालाय माथो गाज्रि आंखौ बिजामादै गनायनायाव नोंखौ बिजामादै गनायनाय आरो आं बबेनि सिमां नुनो फैदों नोंलाय आयै नुखादोंना आंनाव मा दङ लाजिनाय मोनासै नोङो लक्ष्मण एसेबां नोंखौ माने मानसि मोजांसो सानोमोन जोङो दाह बिदिसो ओंखारबाय नोङो बेबायदि गुन्दा बायदि आंनि आइ थुनथुलिखौ लांनो फैदों नों बिहुस खालामनानै आयै गोसो थोयो नालाय प्यार किया तो डरना क्या मा बुंदों नों प्यार किया तो डरना क्या फाग्ला हमारे बेटी तुमको प्यार नहीं करता जेबो नङा दे होमबाबो आयै दे दम लांनाय दे दानो लां दे आंनि लास्ट से गुजर के जाना पड़ेगा अरे सासू माँ टेंशन काहे को लेता है रे अरे हमारी बिटिया को लेके जाके दिखावा तो नोंखौ लांदो होआ आङो आयै बांद्राय देरि दा खालामसैलै जाबाय दे देनां आं नोंनो माने नायै बेदरै लाबोना होफैबाय थागोनलै आयै बेसेदि आं अनगोन नोंखौ दे आइ बिखुनजो आंनि लामायाव हेंथा दा होसै अरे हम भी तो देखी हम तो हर प्यार का भूत को अभय के अभय उतार दे ओहो ये प्यार का भूत नहीं आयै नोंबो बुजिदो आयै दे जाबायसै हाथिया नुखादोंना आयै ओमफ्राय नोंलाय माखौ टेनसन जादों बे साननिफ्राय आं 3 गुना साबसिन बुंखाबायना नोंनि साननाया फेलें ओइ शाला बेटा ओइ थिख्ला लांनो फैदों ओइ गथ' र' नङाबा नायखा नोंसिना बिराद जाबाय दे आं नोंसोरजों बेबायदि नांनो गोसो गैया थेवबो नोंसोर आंखौ माने मोजांखौ आंनि लामायावनो हेंथा होबाय थायोना मोजां खामानि मावनो थांबा लक्ष्मण गोदोना मसाइ जागोन खिन्थु नोंनि नामा लक्ष्मण नङा लोक्षि सारासो जानांगौमोन आइ बिखुनजो खबरदार आंखौ बेफोरबायदि लिंबा रथ' आयं साबास मन्टु नुदोंना आयै नुदों ओमफ्रायथ' आयं बेयावल' नङाना ओइ नै उनथिं नाहरलाय आयै जोंनि बाजै लांनो गोनांलाय मानि हेंथाब्रा नोंसोरो प्लिज अननानै एसे बेफोरबायदि हेंथा खालामनाङा ना बाजैखौसो लांफैदों जों नोंसोर बेफोरखौ मा खालामनो सानदोंहाय जेबो नङा आयै जेबो नङा आबासान गाबोनजों नोम्फाजों आंजों नोमायंबो थांगोनदां थुनथुलि बिहामजो मोनाव थांनो नागिरदों थांबानो जाबाय आयै नङा माने जोङो सना दाहोहैनो नागिरदों नालाय दा बेखौनो बिहामजोआ माबायदिखौ फसायो लांफानोसै आरो बेखौनो जागोन दे आयै बेहाबो थांखानांसिगौ नालाय साननैसोल'सै ना थांखाबा मोजांसै नोंसोरबो बेखायनोथ' सुथि मोननोबो गोब्राब जायो नालाय बेखायनो दा लांखानोसै सानदोंमोन आरो उनावबा हाखु दाखु जालायगोन ना दे आयै थांदो दायो कल खालामना खिन्थाहरसै आङो जागोन दे आबा हा नोंबो ओंखारबानो जाबाय गाबोन ज' थांनोसै बिहामजो मोननाव बेनिफ्राय ओरैनोथ' जेबो प्रब्लेम गैमारलाना माने मोजां मोनखाथारबाय दा बिहामजोआ औलै आयै खारनोबो हाबावबायसो मालाय बेसेबा खुसि जागासिनो आयौ हाबा बिहामजोआथ' ओरैबायदि दुस्थ'खा मानसियाबो हायसे बुं दुस्थ'आ खमाय नङाबाथ' आरो बेफोरबायदि जाबावबा मा जानांगौ दे बेनिफ्रायथ' हाबानि डेट सफैनायजों आरो बिहामजोआ मोजां जानायजों हामथारबायहाय आबा ने औ आयै ओमफ्रायथ' गावसिनि सारमोनानो बेसेबा बुरजा फैखादोंमोन बिहामजोखौ नायफैनो औ आयै बिदिनो एसे खबर लानो फैदोंमोन दे आंहाबो फनावलाय मा लाबाय थानो साना एफाजिनो माने डाइरेक्ट नायनायनि टारगेट आरो आंना जेबो नङालै आयै न'आवबो बेस्थ' थायोना नोंबो बिनिफ्रायथ' सोलाबलाय लाङा मानसिबो गैयाबा जोंना बेखायनोथ'हाय आबा नै दालि मारा होगासिनो आरो रावबो गैया नोम्फाजों आंजों गासिबो नायजोब्बाय दे जेन थेन जोबगौबायहाय आबा आरो नों थाबालाय मोजां जागौमोन दा नोंहाबो बिपदनि समाव थाङाबा बोरै जालायखो बिहामजो मोननाव औ आयै दा जेबो प्रब्लेम मोनलानो ओमफ्राय डक्टरनावबो खेबसे थांसै जायखिया दे नों खिन्थानानैसो गोसोखौ स्रां मोनबाय एबार नायबावब्ला गोसोखौ मोजांसिन मोनबावसिगोन लोगो हमना फैबा दे जागोन आयै ओरैनोबाबो शपिंबो खालामखानांगौमोन नालाय बैसागुनि नै बेखायनो बिहामजोखौ लोगो हमनानै खेबसे फैथारनोसै समाथ' दा एसे फ्रि जाथ'बाय नालाय बिनिफ्रायथ' आरो बैसागुआवलाय जोंनावनो फैखासिगोन थुनथुलि बिहामजोआलाय हा माथो सिन्थाबाव औ आयै
दे आबा जोंथ' नेनानै दंगासिनो नै बयबो नोंसोरनि हाबाखौ ओमफ्रायथ' आबा सान बै दालाय गोदो जों थानानै फैनाया बे मादै आदैमोनखौबो लिंहरखाबाय आङो जोंहाबो थांबाय थानोबो गोजान जायो नालाय बेखायनो बैसागु जाथावथाव जोंनावनो फैनो खोन्थाबाय आं आलासि जानो वाव आयै बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आबै आबौआ फैगोनबा बेनोथ' आबा फनखौलाय हरबाय थायो अब्लाबो लोगो मोननायसो जाया बिस्राबो आरो खामानि थायोना फैनोनो सोलाबानो न'आवबो रावबो गैयाबा दे एबार फैबाथाय आं गोबाव लाखिखागोन आबै आबौमोनखौ औ आबा आंबो सानदों नोंनि हाबासिम लाखिखाथारनोसै आदै मादैमोनखौ नांगौबा हजों बे न' खाथिफोरनिखौनो सोरखौबा दोनबोथ'थों बेवहाय थेवबो जोंनाव गोबाव थाथ'थोंसै दे अब्लालाय आयै जेरै नों सानदों बिदिनो खालामबानो जाबाय आंबो हगार हरखायाना ओमफ्राय दे आरो आबा बिहामजोनो फन हरदो ओमफ्राय हाबेबा माबा एसे एनै खबर लाबाय थानांगोन ना दाबो दहायसो हरदोंमोनलां आयै दायो हरसै आयौ गाबोनबो ओरैनो आखाइ खालिबो थांजानाय नङा एसे माबा जगारफोर लांखानांगोन आब' थुनथुलि नङा रावबो आग बारिनो नांखाया लक्ष्मण मोजां खालामाखै नोङो गोख्रै हगारबा हगार आब' थुनथुलिया नङाबा नोंखौ नङाबा बेनो नोंनि जोबथा दाय जागोन आरो नों जेराव दालि ओंख्रि जाहैगोन मिथिबाय लक्ष्मण आरे आयै बेफोरखौ गिनोबा आंलाय मानो फैगौमोन दे बेवहाय हो बेफोरखौ खालामना मा देखायनो सानदों नों लक्ष्मणआ आंनि आइ थुनथुलिया नोंखौ फसाया दम दंबा आब'खौ मानो बेहुस खालामनानै लांदों नोङो गोख्रै बेखौ हुसआव लाबो होमबा मोनथिगोन नों लांनो हागोन ना हाया बैनाय जेबो नङा दे आंथ' नोंनि गुमै जाखासिगोन ना ओमफ्रायथ' आं नोंनो गिफ्टबो होबावगोनसो जोंनि हाबानि उनाव ओइ शाला सुवाद दाबसे जायगायावनो था ओइ आइ बिखुनजो एकदम सिरि थाथ' जेबो खालामा आं नोंसाजोखौ लांगोनल'सो लक्ष्मण नोंनि साननाया मालाबाबो फुरा जाया आरो नों जे जायखौ लांनो नागिरदों मा नों बेखौ लांनानै हाबा खालामनो हागोन ना आरे आयै बेखायनोथ' लांफैदों नों टेनसन लानाङा जों फैफिनगोन ना आशिर्बाद लानो नों जोंखौ सिगि सगो बेफोरबायदि खालामनोसो बेयाव फैदों हा नाथाय नोंनि सिमाङा सिमांल' जानानै थागोनहाय आंहा जावैसो दंखायो आच्छा माथो नायबाय थाखो गोख्रै सोदो बाजैया औ थुदो गारिया सालायदो आब' थुनथुलि सिखारदो आइ सिखारदो उथि आब' उथि नोंसोर एखदमबो आवगायबोबा आं खालामनाङिखौ खालामनांगोनलै आयै माखौथ' सिन्था जादोंब्रा जों फैफिनगोन ना आयं बाजैखौ लानानै ओइ फाफिबा सिरि था नोंसोर जानला मोनला दाबुंदै जोंखौ थांहोग्रो ओमफ्राय सोरखौ लिंहरबानो जाबाय दे आयै दाथ' जोंनाव हाथियारबो दं मिथिबायना नोंनि एसेबां हिम्मत नों गौआथ' आब' थुनथुलिजों गनाय नङा नोङो बेनिफ्रायथ' आंनि गुमैया नों नङा आदा सानसो गुमै सानसो औ नोंलाय बोरै जानो हाबाय बायनोसै नों मोजां मोनबाखि आंना फिसाजोआ नोंखौ मोजां मोनगोन हा लक्ष्मण देब्रा आयै मोनाबाबो मोननांगोन थाथ' दे होमबा बाय बाय टाटा दे थांद' बेहाय जों नायथ'गोन सना आंनि थुनथुलि सना नोंखौ लांमारसिगोन आङो ओखि टेनसन गैयालै नोंनि आइखौ सिगिदोंबाबो आं जेबो खालामाना जास्ट ओरैनोसो आरोना हेंथा फैदोंमोन ना जोंनि लामायाव जेबो नङा उनाव बावलांगोन दे बियो नोंखौ खस्थ' होआना आङो दसेल'सो आब' थुनथुलि ओइ गनाय नङा नोङो साला दंना गैया जाखो जोंनाव हाथियार दङ ना आयं गिया नोङो नोंसोरखौ आंनि आइ थुनथुलियानो हमजोबफिनगोन सासेबो बासिनाय नङा आरोथ' नों लक्ष्मण ओइ गुन्दा नों आंनि बिब'खौ बेफोरबायदि लांनो नागिरदों हानाय नङा नोङो थोद हामगौ बैनाय गुमै बुं आजा मिथिबाय नोंनि खुगानिफ्राय बेफोरबायदि समायाना बाबु आं दाबो बुंगासिनो लक्ष्मण नोंखौलाय बेफोरबायदि बुङाबा मा बुंनो दा जोंखौ सिगि सग' खालामनायखौ थै आयै माला सिगिसगौ जाखो बे जास्ट जोंखौ लांनोल' एसे हेंथा फैबाय नालाय उफाय गैया दे आशिर्बाद हरखादो दे गोसो सिंजों आयै बाखि उनाव माने लाफैयो जों आशिर्बादखौ थाथ'दो होमबा जों थांथ'नोसै दे आइ बिखुनजो बाय बाय आरोथ' नै बेहाय खालि बे बन्दुकल' गैया गुलिबो दं आयै गुलि नायनो नामा मा दे सालायलाय गुलि सालायलाय नै नायदो होमबा आयै आयै नुबायना बेखायनो आंथ' सिगियाखैल' ना बोरैबाबा नांफ्लांबो हागौ बिसास गैया आयै गामिनि मानसिफोरखौ लिंहरनोसै दे आबा नाथाय हनै नुवाखै बिसिनाव बन्दुक दं गुलिबो गावदों जों हाथ'नाय नङा आबा बेफोरबायदि मानसिखौ बिसासबो गैया आबा सना र' जायखिजाया नों गुबैखौबो लिंहरगोन आरो आइ थुनथुलिमोननि टिमखौबो लिंहरगोन जोङो नाथाय बे लांगौबा मा जागोन आयै बेनोथ' आबा नाथाय दा खालामबोथ' मा खालामनो हनै ओरैबो बन्दुक ओरैबो हाथियार हाबाब मा खालामबावनो आइ थुनथुलि मा जाखो नों मानो सिरि मोनला बिहुस खालामबायना बिसोर आबा हनै
नाथाय आब' थुनथुलिया सिरि मोननांगौबो गावनो उल्था गनाय नङालै बे आइनि सिरि मोनबासो हाबा बिबा माला सिरि मोनगोन दे होमबा ना बाय बाय बैनाय आयै जों लोगो मोनफिनगोन ओइ गुन्दा गनाय नङा नोङो गनाय नङा पापसि गवा नोङो गवा नोंसो जेखि होना मानो दा अब्लाबो आंनि सिमांखौ जाफुंहोनायखौ रावबो लाखि हाया जों बेयाव आंनि थुनथुलि सनिया सिमां नुदों आरो आं आंनि सिमांखौ जाफुंहोदों आब' थुनथुलि थुनथुलि आयै दानो गुमैनो फन खालामनि आं र' ओमफ्रायथ' पुलिसनोबो खिन्थागोन ना आयै साला बे गुन्दाया आंनि आब'खौ बेबायदि लांदों गवा बियो ओमफ्रायथ' गुमैखौबो लेंहरगोन आं पुलिस टिमखौबो लेंहरगोन आब'निखौ जोंखौसो सिगिना बेबायदि लांबावदोंना बियो गवाथ' बियो आबा आं गामियाव खिन्थाहैनो दे नों गोख्रै नों गुमैखौ फन खालामदो दे आरोथ' पुलिस टिमखौबो फन खालामथिनदो नों गुमैखौ थाङाबा थां गोख्रैनो औ आयै जोंना न'आ गोजानबो जायो नालाय बांद्राय खाथि खाथि न' गैयाना बेखायनो बेबायदि चान्स मोनदों बियो बेनोथ' सम गैला आबा थां गोख्रै थां आरोथ' खोनासं लक्ष्मण नों आंनि बिजामादै जायाथ' माब्लाबाबो नों आइ थुनथुलिखौ लांब्लाबो आंनि आइ थुनथुलिया नोंखौ माब्लाबाबो गनायनाय नङा मोनथिना लाखानांगोन नोंसो उल्था गिनांगोन मोनथिबायना उनाव मोनथियाखै बे साला फाफिया सोरखौ लांदों बिहामजोखौ गोबाव समनि गोबावानो माने बांद्राय गोबाव नङाबाबो एसे गोबावथ' जाबायना अब्लाबो जोंथ' हाथायाव थांखागोन थेवबो ओरैनो लांग्रोनांगोन ना माबा माबि जाग्राफोरबो ओमफ्राय मेरफायालाय दुखुना माखोलै आयै माथो सिरिब्ला बेलाय हे सर नोंनि फंबायखौथ' दा बुंसै नों आबा जोंखौ बेसेबां थैहां माहांनो प्रेंक खालामखो बियो आयु गथ'आ मा खालामदों बेलाय आरे आबा एसेबां जोंहा इमसनेलबो जाबावलायबायमोनसोहाय ओरैबायदि जोंखौ एप्रिलफोर खालामबायना नोंनि फंबाय मोजाङा मा खालामलायखो बेलाय बेखौ बुं मा खालामाखै आयु आयु माब्रैहाय गथ'आ बियो गावनि लोगोखौ मिथिगौ बेबायदि माबा दख'ना हिन्जाव गोदाननि दख'ना गानहोनानै ओरैबायदि गावनि हिन्जाव होनना हाबा खालामनानै लाबोबाय होनना बुंसोबाय आरो मा होनखो औ ब्राबा आरो बेबो लोगोआबो हिन्जाव नंबा हौवाखौनो हाबा बै गथ'आ गावजों फैफाबाय थाग्राया बेलाय सानैजों जोंखौ ओरैबायदि उल्लु एकदम बुद्धु बानायबाय जोंहा बेखौनो आरो इमसनेल जाबावलायबायमोन मा खालामब्रा बेलाय औ ब्राबा दा बेखौ रागासो जोंनांगौ ना दुखुसो जानांगौ ना रायनांगौसो हाबाब मा बुंबावनो आरो मानसियाबो ना बिदिखि खालामबायोलै औ दा आरो जोंहाबो सानबाय अलरेडि टेनसन दंखायो नालाय एसे खुसियाव थाफिनथोंसै होनना बिहामजो लाबोबायसो नंबावदोंमोन जोंहाबो नायबा अबाव बिहामजो जानो बिहामजासो जाबाय दा जोंहाबो बेफोरखौ बावगारबायना खामानिफ्राव एसे बिजि थानाय बेफोरखौलाय मा गोसोआव लाबाय थानो आयै मानसियानो एसे दुस्थ'लै बेबो बेबायदि खालामद्रायनाङामोनब्रा दे थाथोसै जि जाबाय गाव एसे फुर्ति थाथोसै जेबो सानला जोङो बेबो आरो मोनसे आयै दासो एसे मोजां जाफिननो हमबायना मानसिया बेनोथ' सासे गैयिनिफ्रायनो गैया मानसियानो मालाबाबो खुसियाव थालाना बेखायनो जोंबो बारा जेबो बुङासै आरो ओरैनो बिराद अनखायो जोङो बेनोथ' आयै गोसोखांबा बोरैबा गोजांस्रिउ मोनोना बेखायनो जेबो रायनोबो गोसो जायालै आबा दे थाथ'दो अखासो खोरोमलायबायहाय अखासो हासिगोनलायदां नै बोथोरा दे दा उन्दुनायनि सिगां आरो खेबसे खबर लाबाव बिहामजोखौ आबा मिथिदोंना बेबा दसेनो मा जायो मा जाया दासो हामजेननाय बेनिफ्रायथ' नोंसिनि हाबानि कार्डआ बेखौबो फसायखादो माखौ फसायो डिजाइनफोरखौ ओमफ्राय जों बानायहैनोसै आंनि आबासानि बिहामजो जाथारनांगौ थुनथुलि बिहामजोआ औ आयै Now I'm so happy. Finally नोंखौ दिनै आं लाबोमारबाय बेबो जोंनि न'आव बुंखादोंमोन ना आङो नोंखौ लानानै फैगोन माने फैगोन दिनै आंनि सिमाङाबो फुरा जानो थांगासिनो फुरा जाबायानो खावसे 50% थुनथुलि सना जेबो नङा दे जिंगा दासि आं दङना नुबायना नोंखौ लाबोमारबाय रावबो जेबो खालाम हायासै आरोलाय नोंनि हौवाया गाबबा गाबनो हो नोंनि हौवाथ' नङा र' थेवबो नोंनि बयफ्रेन्ड जाफ्रामनाया अरे भाई लेंहरबालाय मा जादों बे आंखौ माने आंनिफ्राय नोंखौ लांफिननो हागोनबासो र' नोंनि बिखुनजोखौ लेंहरनि आङो ओइ आयैलै आबालाखि आबालाखिया सोरखौ लाना फैखोसै नोंलाय हो हरला सानलानो औलै आयै नोंहामजो बियो बेनिफ्रायथ' अराय समनि थाखाय आं लानानै फैखाबाय मा बिहामजो नाथाय बेफोरबायदि मानो लाबोदों नों आबा हो हनै माथो मानसियानो गोसोआव दंना गैया जाखो आयै माखौ टेनसन लादों माने प्रब्लेम जादों आरोना एसे मा नाथाय मा प्रब्लेम जाखो आबा
बियो एसे टेनसनजोंनो बिहुस जाबाय आयै एसे उनाव सिरि मोनगोनदां बेनिफ्रायथ' आं बेखौ लायनो थांखानोसैमोन बेहायनो एसे प्रब्लेम जाना होबाय बिसिनाथ' न'खरना मानिया थेवबो आंथ' बेखौ गोसो थोखायोना बेबो आंखौ मोजां मोनखायो बेखायनो लाना फैबाय आङो मा बुंखो आफा औ आयै बेखायनो सानबाय आं बेखौ हाबा लाथारसै जेरैखि जायाबाबो नाथाय बे सिरि मोनबाना आंखौ सैबायदि एकदम बोरैबा रियेक्ट खालामनो हागौ मानोना बिसिनि फेमिलिया बिराद स्ट्रिक्ट जानानै दङना लोगोसेथ' आरो माने बेबो गावबो आंखौ फसायै बायदि खालामसिगोन आरोना फेमिलिनि थाखायनो नङाबा बेबो आंखौ मोजां मोनखायो आयै सिरि मोनना बायसान्स उल्था फाल्था बुंबा नों बिनि खोथाखौ लायाबानो जाबाय दै आयु आफा लोखि नाथाय अब्लाबो नों बेफोरबायदि खालामनाङामोन बिहामजोखौ माने अब्लाथ' बिदि दावराव जागोन आबा मानो लाबोनांगौ जाखो नों बिदि नांगौबा आं रायलायहैगौमोन ना नङालै आयै बेखौ गुबुननोसो हरनो नागिरदोंमोन रादाय खाखालायबायमोन आंखौसो मोजां मोनो आंसो बेखौ मोजां मोनो आंथ' फाग्ला जाखागोन ना आयै नङाबा नाथाय बेफोरथ' बिराद गिदिर गोरोन्थि बायदि जागोन ना आबा नों लाबोनाङामोनहाय बिसोरो नोंखौ माबा मोनसे केस होबा मा जानांगौ जाखो हो आबा आयै दे बेफोर उनाव जागोन मा खालामो खालामदों बिसिनि फेमिलिया लांनो हाफिननाय नङा बिखौ आं लाखिखागोन हाबा खालामखागोन गाबोननो नाथाय हाखु दाखु आबा बोरै जागोन बेफोरो औ आयै आरो नोंहामजा एसे गिख'ना बेखायनो बियो एकदम आंखौ जेनेबा मोजां मोनलाय बायदिबो खालामनो हासिगौ दे आबा ओमफ्राय मालाथो होसफिबावनांगौ जाखो बिहामजोआ अना खानानै आयै ओमफ्रायथ' हा बिहामजोआबो माथो जोबोद समायनालाय आबा नाथाय एथ' बेफोरबायदि लाबोनांगोन आं सानथाराखैमोनहाय बिनि न'खरनालाय मानोथो बुजिला जाखो हा बिहामजोआ जोंनावबोथ' खुसियै थागोन ना आबा नोंजों मोनथिला आयै बेफोरखौ रायलायनो टाइम गैला न' बिहामजोखौ बैयाव सिङाव लांनानै एसे मोजां रेस्ट लाथोंसै हुस फैखागोन बियो बांद्राय गोबावजोंथ' नङा एसे थाबैनो हुस फैगोन ओमफ्राय मा मुं होनदोंमोनलाय बिहामजोनिखौ आबा समायनाथारहाय माथो बिहामजोना थुनथुलि होनो आयै ए जियानो जा जेन थेन लाबोग'नो हाबाय आबा लाबोदो बिहामजोखौ बै सिङाव दोनहैनोसै आयै लक्ष्मणानो लानानै थांबाय जावैसो थुनथुलि आइखौ जों बेसेबा हमथानो नाजादोंमोन लाखिनो मा नाथाय आयै बोरै लांनो हाखो बे लक्ष्मणा थुनथुलिया बोरै थांखो नङा जावैसो थुनथुलि आइया थाङाखै बेसो लांदों आरो बेखौ बिहुस खालामनानैसो औ हेलौ लामाफ्रा गासिबो ब्लक खालामजोब बे थाव दिफुथिं थांग्रायाबो गासिबो ब्लक खालामना होजोब जोंहा मेदामखौ लानानै थांदोंना सासे सुथुरा आइ थुनथुलि बे लक्ष्मणा आंनि थुनथुलिखौ बिदि लांनो इसिबां दं बेनाव जों बेखौ जेरैखि जायाबाबो हमगोन नोंथांमोना बांद्राय सिन्था खालामनाङा दे मोनफ्रोमबो गारिखौनो मोजां नोजोर हो आरो सन्देह मोनबानो डाइरेक्ट हमखा मानसिखौ ओमफ्राय मादै थुनथुलि मेदामखौ लांनायखौ माने मानसिनि महरखौ गोसोआव दङ ना माने खिन्थानो हागोन ना हामादो हाया जानो बे पाप्पिनि महरखौलाय आङो सार बिनि फट'आ आंनाव मोनसे दंमोन खोमादां बेनिफ्रायथ' नायबानो मोनथिखागोन दे बिदिबाथ' बेखौ नागिरनो इजि जासिगोन आरो बे खारखुमानो हानाय नङा जेरावबो जों गासिबो लामाखौनो ब्लक खालामना होजोबखागोन ना जेरैखि जायाबाबो आंनि थुनथुलिया मोनफिननांगौ सार नोंसिनि टिमखौ गासैयावबो जेरावबो गोसार होजोबनानै नागिर ओमफ्रायथ' नों बिदि लांनो हायाथ' लक्ष्मण आंनि थुनथुलिखौ थुनथुलिया आंनिसो आंनिमोन आंनिखा आरो आंनियैनो थाबाय थागोन पुलिसनि मानसियाथ' नागिरखागोन अब्लाबो आंबो नागिरगोन नोंखौ जेरैखि जायाबाबो बेनिफ्रायथ' लक्ष्मण ना मा सोर नोङो जोंनि गेजेराव बिदि हाबनो मोना नोङो आरो एबार जेब्ला मोनगोन ना नोंखौ गनाय नङा नों बेथा नों लांनो हायाथ' आं लाबोफिनगोन आंबो लाबोफिनगोन आंनि थुनथुलिखौ मेहेरनो फन खालामनि आं र' बेनिफ्रायथ' बेबो जोबोद खुसि जागोन बे आंनि हिन्जावखौ लानानै फैबाय होनबा औ हेलौ मेहेर औ हेलौ बिग ब्रादार मा खबरलै आदा खबराथ' बेबायदिनोसै मेहेर मोनसे बिराद मोजां निउस गुड निउस होनो माने नोंखौ फन खालामदोंमोन आङो बेखायनो हरबाबो नोंनो खिन्थाहरनो मोजां सानबाय आङो बा आदा बा मा गुड निउसलै ओमफ्रायथ' बेबो लट्रि बट्रिसो नांबाय नामाब्रा आदा हो खोनाब्लाथ' नोंबो जोबोद मोजां मोनगोन आरो बिराद हेपि जागोन नङा आदा मा खबरबालाय खिन्थालाय प्लिज थाबनो मेहेर आं नोमबाजैखौ लानानै फैबायलै दासो खावनानै लानानै फैबाय आङो मा होनखो आदा नङा माने नों बाजैखौ खावना लाबोमारबाय आदा औ भाई बेखायनो नोंबो फैनांगोन गाबोन येस आदा येस बाजैखौ लाबोनो हामारबाय बिदिबा औ मेहेर बेथ' जोबोद गुड निउसलै आदा ओमफ्रायथ' आंथ' 100% सियर थांखागोन गाबोननो ओमफ्राय बाजैनि फट'खौ नुगोन ना आदा दानो मेहेर फेस टु फेस नायफैबा एसे आलदासिन मोनगोनदां गाबोन नायफैदो नामा डाइरेक्टनो अके आदा गाबोन बिदिबा बाजैखौ नायनो थांबासै आङो आयौ खुसियानो बहा थानो बहा मानोसो मोनबाय आं बेबायदि हिन्जाव खावलायनायनि हाबाखौ मोनजाफेराखैना आंबो बिदि सानो खिन्थु दा नोंनिखौ फार्स्ट मोनजासिगोन आरो
ओमफ्राय आदा हाबानि जगारफोरखौ आं नायजोबसैलै नों बाजिजों सिमांल' नुदो माने संसार जानायनि आरोना इयुन समनि मानोना बे हाबाफारिखौ आं गोसो खुसियैनो मावना होगोन ओरैनोबाबो नोंहा आंनाव माने बिराद गिदिर एहसान दङ ना बेखायनोलै आदा जागोन दे भाई बिदिबा नों बाजिखौ गाबोन नायफैदो बाय दोनथ'नोसै आङो आदा लोखिया हिनजाव लाबोमारबाय वाव वाव ओरैबायदि निउस मोनबायना आंथ' खुसियानो हालासो गाबोन माला सोरांसो संबाय आङो बाजै गोदाननि महरखौ नायनोसै एदावहैसै बाजैखौ ओमफ्राय आं हाबायाव मा गिफ्ट होबावनो दे जगारफोरखौथ' आंनो नायजोबगोन खरसाखौबो खालामना होजोबगोन आङो नोंनि हाबायाव गोसो खुसियै रंजागोनलै आं आदा ओरैनोबाबो नों आंनि जिउखौ गोदान जिउ होदोंना बेखायनो मेहेरा बाजैखौबो बिराद मोजां बरायखागोनलै गाबोन येस आदा लोखिनि हाबाखौ मोनजाग्रोसिगोन ओमफ्राय आदा साननि याहु गाबोन बाजै गोदाननि महर नुसिगोन अके होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला नेनानै थाथ'लायदो लोगोफोर भिडिअआ ओमफ्राय मोजां जाबाबो जायाबाबो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर दे होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै जायफोर मोजां मोनबाय लोगोफोर कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय बोरै नांखो आरो जायफोर मोजां मोनाखैबाथ' माथो खालामबावनो ना हिट मोनाबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर दै मेहेर खावब्लाया थांसैलाय फैफिनसै नेक्स्ट एपिसडजोंलाय बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट सनामोन लाभ इउ दै